बे समस्तिनि जाय EM बिथाङा रनजित बसुमतारिया चेलेन्ज खालामदों। बे जेरावखि समस्तियावनो गेलेया मानो, बियाबावनो गेलेया मानो, बिथांजों चेलेन्ज खालामदों। बे बुब्लियाव नोंथाङा मा बुंगोन? नंगौ, दाखालि आंबो निउसखौ नुदों। दिनै सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे EM जालायनानै बेफोरबायदि बुंनाया माने बिराद खोनासंथावि। मानो होननानै बुङोब्ला सोरनिबा खामानि मावनायाखौहाय मेलेमाव नाङोब्लासो बिदि बुङो, बा बुङोब्लासो दिनै मेलेमाव नाङो। बेयावनो जों हमनो हायो, माने हाग्रामा सार बा BPF दोलोनि मावनाया बिराद गोजौसिम सहैबाय होननानै जों सानो। आरो दिनै बेखौहाय जाय मिडिया फंबाय बिथाङा सोंदों, नंगौ, दिनै BPF दोलोनि जाय एक्स हाग्रामा महिलारि सार बिथांजोंहाय माने इलेकसन गेलेनायनि खोथाखौ आंबो दाख्लै निउसखौ नुदों। बे निउसनि गेजेरजोंहाय आं खोनादों जे जि जायगायावहाय इलेकसन गेलेयो, बे जायगायावनो आं माने गेलेगोन, बेजोंनो आं हाग्रामाजों चेलेन्ज खालामगोन होननानै। दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों, सासे BPF दोलोनि दैदेनगिरि हिसाबै बा मेम्बार हिसाबै, दिनै हाग्रामा फेरेंगा सारा जुदि चेलेन्ज लाबायब्ला बा सोरबा हाग्रामा सारजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला, गथिखे हाग्रामा सारखौ जोङो मालाय मान फिल्डआव ओंखारहोनो? हाग्रामा सार ओंखारनाय माने जायगायानो गोदौजोबखानाय। गथिखे बेनि थाखायनो हाग्रामा सार चेलेन्ज लायैनि बादै आं जिसुया सुमफ्रामारिजों लानायानो साबसिन, आंनो ओंखारगोन। आरो बेयावहाय जुदि फेरेंगा सारा जुदि जेनोब्ला, फेरेंगा सारा गावगा जि एग्रिमेन्ट खालामो, बे एग्रिमेन्ट बादि खामानिखौ मावब्लानो जाबाय। मानो होननानै बुङोब्ला फेरेंगा साराथ' दा सासे EM, forest EM जानानै दङ। बिथाङा बे बिबाननिफ्राय नागारथों। आरो बेजों लोगोसे आं जि दिनै सासे गोख्रों BPF नि सासे सेन्ट्रेलनि दैदेनगिरि जानानै, अर्गानाइज सेक्रेटारि जानानैहाय दिनै आङो BPF नि माखासे मावनांगौ जि खामानि, बे खामानिनिफ्राय आङो दलद थानानै आं न'आव थागोन। आं जुदि जेनोब्ला आंहाथ' बुंनो थाखाय आरो जेबो माबा गैया बा माबा मोनसे बिबानावबो गैया, आं बिदि खालामगोन, बिदि खालामगोन होननानै। खिन्थु बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो जे जुदि माबायोब्ला, गेलेयोब्ला गेलेगोन, आंबो बहाय राजि। आरो जुदि माबा आं जेनोब्ला आं पार्टियाव जेबो बिबान लाया, आं न'आव दलद हाजिरा मुजिरा आं मावनानै जागोन। आरो जुदि फेरेंगा सारा जेनोब्ला, फेरेंगा सारा माने EM बिबानाखौहाय माने नागारनांगौ। बेखौ जुदि एग्रिमेन्ट खालामोब्ला आं अराय सम राजि। आरो बबे समस्थियाव गेलेयो, सारानो सेलेक्ट खालामथों, बेखौ आं बुंनानै बुंबाय आरो। BPF दोलोनिफ्राय नोंथाङा टिकेट मोननानै जुदि रायजो राजाफोरनि जुदि मावनांगौ हाबाखौ नोंथाङा बबे गिबिसिन मावगोन? दिनै आंनि माबानायाथ' दिनै टिकेट लानाय बा गेलेनाय, बेफोरखौथ' आं दासिमबो सानथ'वाखै। जुदि रायजो राजाया माबा मोनसे जायगायाव दोनहरनायसै, उमुखखौ जोङो नांगौ होननानै बुङोब्ला बेयाव आं राजि। जुदि आङो जोंनि लिडारफोर बा रायजो राजाफ्रा जुदि जि सुमफ्रामारिखौ नाङा होननानै बुङोब्ला बेयावबो आं राजि। अब्लाबो आङो आंनि खामानि मावनाया आं फावसाया मावलांबाय थागोन। आरो जुदि रायजो राजाया डिमान्ड खालामनानै, जुदि आंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै, जुदि रायजो राजाखौ नायनांगौ, उमुक लिडार, उमुखखौ जोंनो लिडार नांगौ होननानै जुदि बुङोब्ला बेवहाय आं राजि। आरो जि मावनांगौ खामानि, बे आंनि खामानियानो जाहैबाय रायजो राजानि खामानि। मानो होननानै बुङोब्ला आंबो गोबाव समनिफ्रायनो गोबां खस्थ'यै देरबोनाय मानसि, गोबाव खस्थ' मोनबोनाय मानसि। दिनै आङो गोबां खस्थ' मोनबोनायनि थाखायनो दिनै आङो रायजो राजाखौ अराय सम अनो आरो आं रायजो राजानि थाखाय आं खामानि मावगोन। आरो जुदि आं मावनो रोङाब्ला रायजो राजाया आंनि न'आव थांनानै माबायदि सोंखारि होयो, बेखौ रायजो राजानो आङो खुला भाबै आं हगारनानै होयो। आरो जि खामानिखौ दिनै आङो मावनो थाखाय आगान होदों बा मावनो थाखाय दिनै लादों, बे खामानियानो जादों जाहैबाय, जेब्लानाखि आङो 15 बोसोर 16 बोसोरनि मानसि सेंग्रामोन, बे समावहाय आङो गोबां खस्थ'यै देरबोनाय हिसाबै दिनै आङो बेफोरबायदि खामानिखौ आं दिनै मावनो गोसो जादों। दिनै आंखौ बिमा बिफाया, आंनि जाय बिमा बिफा, जोनोमगिरि बिमा बिफा, बे जोनोमगिरि बिमा बिफाया जुदि आंखौ गोजौ थाखोनिफ्राय जोनोम होनायमोनब्ला बा बिल्डिंआव थानाय बा सोरबा आर्मि, बिदिनो साख्रि बाख्रि मावनाय बिमा बिफाया जुदि आंखौ जोनोम होनायमोनब्ला, दिनै खिजान आं सोरनिबा गोरिब गुन्द्रानि गाबनाय बा मेगनाव मोदै गनायखौ आं दिनै सिनायनो रोंनाय नङामोन। गथिखे बिनि थाखायनो आङो जुदि आंखौ जुदि माखासे रायजो राजाफ्रा जुदि गोजौ थाखोआव जुदि थिनहरनोब्ला, गिबिसिनावनो आङो जोंनि माखासे रायजो राजा गोग्लैसोनानै थानाय जि आनडेभेलपमेन्ट, सोरबा गोबां समस्यायाव गोग्लैनाय मानसिफोरखौ दिनै आङो गोजौआव दैखोलांनो थाखाय दिनै आङो आवगायलांगोन। आरो आंनि आवगायनायखौ माब्लाबाबो हमथानो हानाय नङा आरो आंनि मावलांनायखौ दिनै रायजो राजाफ्रा नुलांबाय थागोन। BPF दोलोखौ मोजां मोननानै नैबे लाइमुथि ओनसोलनि जि UPPL नि सापर्टार बा गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफ्रा दिनै BPF आव जयनिं जादों। बेयाव नोंथाङा सासे बरायगिरि हिसाबै नोंथाङा आलासि महरै नुजाफैदों। नंगौ, दिनै आङो लाइमुथि प्राइमारि, बे प्राइमारियाव फैनानैहाय सुइद समस्थिनि बेवहाय फैनानै आङो जोबोद मोनसे स्ट्रं भाबखौ आं दिनै नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै गासैबो जायगायाव दिनै जयनिं जागासिनो दङ बा प्रग्राम लागासिनो दङ जयनिंनि। दिनै दासो सोलिबाय थानाय जि सरखार, बे सरखारखौ नागारनानै दिनै बिपिएफ दोलोआव मानि थाखाय फैदों, बेबो मोनसे बिराद गिदिर कुइसन। दिनै जि कुइसनखौ जोङो सोङोब्ला सोरबा लिडाराबो होनो हानाय नङा। दा गथिखे जाय बिथांमोना दिनै फैबाय जयनिंआव, बिथांमोना जोंनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आरो बेफोरबायदि जयनिं जानाया जोंहा गोबां जायगायावनो दिनै जागासिनो दङ आरो जाफ्लायबाय थागोन। आरो गोबां बे हादान एरियाखौ लानानैहाय दानि गोदान सोलिबाय थानाय सरखार, इउपिपिएल सरखार, बिथांमोना गोबां हानि माखासे प्रब्लेमखौ बुंनानैहाय माखासे रायजो राजाखौ बिथांमोना हमथागासिनो दङ। आरो बिथांमोननि हमथानाया खुनु जेबो लाब गैया। मानो होननानै बुङोब्ला सम सफैयोब्ला बे लाइमुथि एरिया बिसिबां मानि हादान एरिया, बे हादान एरियानि मानसिफोरखौ जों सोस्लाबनोसो हानाय नङा होननानै जों सानो। जि निउसखौ आं दिनै फैनानै आं खोनाफैदों, दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों, दिनै लाइमुथि एरियानि माखासे जाय बिथांमोना इउपिपिएल, जाय इउपिपिएलाव थाखानाय रुलिं गभर्नमेन्टआव थानाय बे मानसिफ्रा दिनै फैनायखौ आं नुनो जयनिं खालामफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जाय बिथांमोना आरो माखासे बिथांमोना बुंबावदों जे फैबावगोन माखासे समनि गेजेराव। मानो होननानै बुङोब्ला माखासे हानि खेलें खोथाखौ लानानैहाय अनेक खोथा बुंदों होननानै आं खोनाफैदों दिनै। बिनिखायनो जाय बिथांमोना फैबाय, रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना फैबावगोन, बेखौ आं जोंनि अरायसम जोंनि बिपिएफ दोलो बा जोंनि लिडारफोरनि गेटआ खुला आरो अरायसम गोसोआ खुला। साबेसे जइन जादों? दिनैहाय बेयाव जयनिं जानाया 100नि एबाभ दिनै जयनिं जादों। आरो फैबावगौमोन, गोबां लिस्ट होदोंमोन, 250 जननि बारा। ओमफ्राय बिथांमोनखौहाय माने दिनै हराव आंनि खोनानायाव माना 500 500 फैसा राननानैबो बोबथादों होननानै आं खोनादों। खिन्थु बेसिबां सैथो बेखौबो आं पाब्लिकफोरनाव सोंबाय, नंमारगौ होननानै पाब्लिकनानो माने होबाय, खोन्थाबायबो। गथिखे गारबाय थाथोंसै, बेसिबां समसिम गारो बिथांमोना, मेंजासिम गारथों। मानो होननानै बुङोब्ला जोंनिफ्रायथ' जेबो खहा गैया। बिथांमोनखौथ' आं बुंखायो, जोंनिनो रायजो राजानि थाखा बियो, सोरबा जुदि होफैयोब्ला जा, जेबो उसुबिदा गैया। आरो जानानैल' गावबा गाव गोसोआवल' थिग था होननानै बुंनाय लोगो लोगो पाब्लिकफ्रा आंजों साइडनाव जि जायगायावहाय माने मिडिया प्लेस नुवाखै, बे जायगायावहाय फैनानै बिथांमोना आंजों सावरायफैदों, बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आरो। नाथाय नोंथांमोननि हाग्रामा महिलारि।